जुनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, जुनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो जुनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि जथायै बेयाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि जों दिनै खुंफुंदों। आरो दिनै सेथि सान आरो बे सेथि सानाव बेयाव दिनै मोनसे सावरायमा लानाय जादों, सेमिनार, बिसेसकरि फरायसा आरो आइजोफोरखौ लानानै, फरायसाफोरखौ गावनि जिउ राहा दानाय, बेजों लोगोसे आइजोफोरा जाबाय दानाय लुनायखौ बिथा खालामनानै जोंनि आइजोफ्रा बोरै जौगाखांनो हायो, बेनि बागै सावरायमेल। दा बेयाव गोबां बाथ्राफ्रा बेयाव बेरखांदों। दिनै धेमाजि जिल्लानि आइजोफ्राबो दानाय लुनायखौ बिथा खालामनानै माने दिनैसिमबो बेयाव संसार जानाय, रायजो जानाय बे सोलिगासिनो दङ। नाथाय आङो बेयाव नायदों, जाय आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्रायबो बाहागो लाफैदों आरो सरासनस्रा बिनि आइजोफ्रा बेयाव गोबाङानो बाहागो लाफैदों। बिथांमोनखौ गसंहोनाय जादोंमोन जे सोर सोरनि न'आव बेसेबां इसानसालि दङ बा दानाय लुनाय बेसेबां सोलिदों। दा बेयाव आं नायदों, बेयाव सा 10 आइजोफ्रासोल' गसंदों। बेयाव गासै बेयाव जों नायदों, फ्राय 500सो आइजोफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। बेखौ नायनानै नुदों जे हालोदा बारा मोजां नङा, खिन्थु बेयाव साफ्रोमबो आइजोआनो दख'ना गानदों। आरो सासे सासे आइजोआव दिनै जुदि बोसोरसेयाव जुदि 10 खानबो जुदि नांगौबा बा 6 खान जुदि नांगौबा, बेसेबां जोङो आर'नाइ नांगौ, गामसा नांगौ बा दख'ना नांगौ, जों बेखौ हमदांनो हायो। दा बे हिसाबै नैबे जिखि दानाय लुनाय, बे दानाय लुनायखौ बेयाव जों जौगाखांहोनो थाखाय जोंनि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जोङो जिखिनि थांखि लादों, बेनि अनगायै आसाम सरकार, भारत सरकारनि जिखिनि आसनि दङ, बे आसनिफोरनि गेजेरजों बिथांमोनखौ माबा हेल्प खालामनो हायो नामा, बे मोनसे पार्टखौ जों सावरायदों। बेनि अनगायैबो जोङो जाय आइजोफ्रा, जाय उद्यमि आरो जाय एन्टारप्रेनियर दङ, जायफ्रानोखि एसे एफर्ड खालामनो हायो, फाइनान्सियेलि जायफ्रा साउन्ड, बिथांमोना प्राइभेट वाइजाव जाहाथे जोंनि दानाय लुनाय जि सेन्टार बा उइभिं सेन्टार, बेखौ जाहाथे नैबे ओनसोलाव जों गायसननो हायो, बेखौ बाथ्राखौ बेयाव रायखांनाय जादों। आरो गोबां आइजोफ्रानो दानो गोसो दङ। आरो जोंनि काउन्सिलनिफ्राय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिसन आरो North Eastern Handicraft and Handloom Development Corporation Limited, बिथांमोनजों जोङो मोनथाम जायगायाव जोङो ट्रेनिंनि बाथ्राखौ रायलायबाय थादों। आरो बे गुवाहाटीनि गरसुक, गलाघाटनि जोंनि मेरापानि आरो धेमाजिनि जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव। आरो दा बे मोननैयाव जागायगोन, गलाघाट, आरो दा बे मोननैयाव जागायगोन, गलाघाट मेरापानि ओनसोलाव आरो नैबे जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव। अलमस्ट जोंनि जि जाकर्ड मेसिन दङ, बे ताथखाल, बेखौ जोङो अर्डार होदों। आरो बेयो मथा मथि जोङो 20 जरा बेयाव नांगौ, गलाघाटआव 10 जरा आरो नैबेहाय 10 जरा। दा बे हिसाबै बे 18 खानसो रेडि जाबाय। आरो बे गंनैया रेडि जाबानो गुवाहाटी माने दिल्लीनिफ्राय डनार मिनिस्ट्रिनिफ्राय बेयाव इन्सपेक्सन फैगोन। आरो बे इन्सपेक्सना जोबखांनाय लोगो लोगो बेयो सेन्टारफोराव जोंनि जे ट्रेनिं, बेखौ आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिसन आरो North Eastern Handicraft and Handloom Development Corporation Limited, बिथांमोना ट्रेनिंखौ जागायसिगोन। दा जों आसा खालामदों, गिबियाव जोङो 6000 आइजोफोरखौ टारगेट खालामदों। आरो बे 6000 आइजोफोरनि गेजेराव बिथांमोननो सार्टिफिकेट होनाय जागोन आरो लोगो लोगो बिथांमोननो स्टाइफेन्डबो होनाय जागोन। आरो जाय आइजोफ्रा बेयाव मोजां माने बिथांमोना पारफरमेन्स होगोन, मोजां माने बिथांमोना जायफ्रा बांसिन स्किल दङ, आरो बिथांमोनखौनो लानानै जोङो ट्रेनिं सेन्टारफोरखौ जों सालायगोन। दा बेखिनिखौ जोङो हाबाफारि हिसाबै नायदों, आं नायदों। दा जोंनि जुदि जोङो एसे कमार्सियेल बा प्रफेसनेलिजिम जों लाबोनो हायाब्ला, जोंनि दानाय लुनायनि गेजेरावबो जोंनि आइजोफ्रा जोंनि बे जि बाजार, बे बाजारखौ जोंनि आखायाव जों लाखिनो हानाय नङा। आरो बाजारखौ जोंनि आखायाव लाखिनांगोन, मानोना जों दिनै नायदों, क'क्राझारावनो जा, रङियावनो जा, बिजनियावनो जा, बे दख'नानि बा जिनि जि डिस्ट्रिबिउटर, बे गुबुन गुबुन माहारिफोरनि, बे गुबुन हारिनि जायो। दा गतिके जों नायदों जे बे जिहेथु बिराद गिदिर मोनसे माने बाजार, बे बाजारखौ जोंनि आखायाव लाखिनांगोन। आरो बे बाजारखौ लाखिनांगौ जायोबा जोंनि आइजोफोरनि गेजेरावबो बा माहारिनि गेजेराव जि मोनसे बेबखाय भित्तिक प्रफेसनेलिजिम बा नैबे कमार्सियेल, बे जोंनि एसे ब्रेनाव हाबनांगोन, जों खर'आव सोना लानांगोन आरो बेजोंसो जोङो बिजनेसखौ आवगायनो हागोन, बे मोनसे बाथ्रा। दा बेखायनो आं जोबोद गोसो गुदुं नुदों आइजोफोरखौ, बिथांमोना गोसो फोरादों। आरो बिनि अनगायैबो जोङो महिला सबलिकरन, आइजोफोरखौ जौगाखांनायनि थाखाय, वुमेन एम्पावारमेन्टनि थाखाय बिथांमोननि गेजेराव जों माखासे बाथ्राखौ रायलायदों। दानाय लुनायनि अनगायैबो सोरबाफोर फास्ट फुडआव मोजां मोनो, बिथांमोनखौ फैनो खावलायदों। सोरबा सोरबा बिउटिसियान जानो लुबैनाय, फैनो खावलायदों। सोरबा सोरबा पारामिलिटारि, नार्सिं फैनो जायफ्रा गोसो, आरो जायफ्रा काटिं, निटिं, एमब्रयदारि जायफ्रानोखि एसे मोजां, दा बेयाव बिथांमोनखौ बैजोंनो जोङो बिथांमोननि जाहाथे न'खर खुंनाय, बेखौ जाहाथे लांनो हायो, बिनि थाखायबो बेयाव बाथ्रा सावरायनाय जादों। बिनि अनगायैबो जोंनि दा एसआरएलएम, एनआरएलएमआ जिखिनि बेयाव जोंनो स्किम होनानै दङ बा जिखिनि आसनि जोंनियाव सोलिगासिनो दं ब्लकनि आन्दारफ्राव, दा बेफोराव जाहाथे जोंनि आइजोफ्रा जेरावबो हाबनानै जाहाथे जों गावखौनो एसे मावगोहोखौ बारायनो हायो, दा बे गासै बाथ्राफ्रा बेयाव बेरखांदों मोजां। दा। दा बेयाव बिथांमोनखौ बैजोंनो जोङो बिथांमोननि जाहाथे न'खर खुंनाय बेखौ जाहाथे लांनो हायो, बिनि थाखायबो बेयाव बाथ्रा सावरायनाय जादों। बिनि अनगायैबो जोंनि दा एसआरएलएम, एनआरएलएमा जिखिनि बेयाव जोंनो स्किम होनानै दङ बा जिखिनि आसनि जोंनियाव सोलिगासिनो दं ब्लकनि आन्दारफ्राव, दा बेफोराव जाहाथे जोंनि आइजोफ्रा जेरावबो हाबनानै जाहाथे जों गावखौनो एसे मावगोहोखौ बारायनो हायो, दा बे गासै बाथ्राफ्रा बेयाव बेरखांदों। दा गथिखे दिनैनि जि सावरायनाय मेल, बे जोबोद मोजां जादों। बेनि अनगायैबो फरायसाफोरखौ लानानै जि सावरायनाय, जों धेमाजि जिल्लाखौ जेब्ला बेयाव गोसोखाङो बा धेमाजि जिल्लायाव जेब्ला फैयो, बेयाव मिसिंफोरखौ जों नायो, बिथांमोना जोबोद साखा फारा फरायनायाव, बिथांमोना जोबोद सिम्प्लिसिटि, जोबोद सिम्पोल बिथांमोननि लिभिं स्टेन्डार्डआ। खिन्थु थेवब्लाबो बिसोरखौ जों नायदों आइएएस, आइपिएस बा एनि सिभिल सार्भेन्टआव बा गुबुन गुबुन जोंनि आसामाव जेसेबांखिनि डिपार्टमेन्ट दङ, ओरैबायदि डिपार्टमेन्ट गैया जेरावनोखि मिसिं सम्प्रदायनि बेयाव एसएएस अफिसार गैया, जेरावबो दंजोबो। दा बेखायनो जोङो बेखौनो नोजोर बोदों, जोंबो बेयाव मैखोम मोनसे जनगस्थि हिसाबै, माहारि माने हारि माहारि हिसाबै जोंबो धेमाजि जिल्लायाव थायो। दा बेयाव मिसिंफोरजोंनो लोगोसे बेयाव जोङो थायो, सन'वालफोर थायो, देवरिफोर थायो। जोंबो जाहाथे मिसिंफोर बादि एसे आवगायनो हायो, फरायनायनि बेलायाव बे सुबुं धोन दानो हायो, बेखौ नोजोर बोनाय जादों। आरो फरायसाफोरा बेखौनो दिनै रायलायनायाव बिथा खालामनानै जों रायलायदों, जाहाथे न'खरनि एफा एनै जि जेंना, बे जेंनाफोरखौ जों सौसिलांनानै बे जेंनाफोरनि गेजेरजोंनो जाहाथे साफ्रोमबो गथ'आ जाहाथे गावखौ जिउ राहा खुंनायनि थाखाय बा गावखौ सुबुं धोन दानायनि थाखाय जों साखा फारा जानो हायो, बे बाथ्राफोरखौ रायलायनाय जादों। आरो खुब खम स्टुडेन्ट बाहागो लाफैदों, हयथ' बायदिसिना जाहोन थानो हागौ, हयथ' एग्जामफोरबो थानो हागौ। दा थेवबो जिखिनिया फैदों, बिथांमोना गोसो गुदुङै बाहागो लादों आरो बिथांमोननि उज्जल भबिसत जों कामना खालामदों। आं आसा खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो बेयाव खौसेथि बर' सुबुं आफाद, बे मोनब्रै आफादा जुदि बेयाव जों एसे गोसो गुदुङै जुदि खामानि मावोब्ला धेमाजि ओनसोलाव बा जुनाय ओनसोलाव गमामायैनो बेयाव फरायनायनि जि थासारि, सोलोंथाइनि जि थासारि, बेखौ दाफिननो हागोन। आरो बै थासारिखौनो जोङो नोजोर बोनानै जोंनि सुबुं धोन सोरजिनायाव जों बयबो एसे गोसो फोरानांगोन। आरो दिनै बे गासै बाथ्राया दिनैनि सावरायमेलाव बेफोरनो बेरखांजोबदों। गोजोन्थों।